बिराद मोजाङानो हाय लोगोफोर गासिबो बर'सा देरहासार चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायबाय आसा थिदों नोंथांमोना बे कर'ना भाइरास थामहिनबा लकडाउन समाव गासिबो न'आवनो दङ आरो जोथोनै दङ नैबे समाव नोंथांमोना आं मोनसे भिडिअ लानानै फैदों बे जाबाय बेटार साइकेल थामहिनबा बेटारिजों सालायनाय मोनसे साइकेल बेखौ क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे बड'फा नोगोरनि साखाथियाव बिथां सानखां ब्रह्मआ बेखौ इनभाइट खालामदों थामहिनबा बिथाङा बेखौ दिहुनदों थ' बिनि साइकेल नैबेनो साइकेला नोंथांमोना नुनो मोनदों थ' बेखौ बिथाङा खम समनि गेजेरावनो बिथाङा दिहुनदों थ' नोंथांमोननो बेखौ दिन्थिनो नागिरदों थ' बियो जोबोदनो मोजां बेवहाय बिथांजों आं सावरायनानै मोनथिनाय बायदिब्ला मेक्सिमाम बियो 20 किल'मिटार माने जानथायसिम बे खारो आरो जोबोदनो मोजां बेवहाय डिजाइन खालामदों नैबे बेवहाय नैबे लुकिं ग्लासबो बेवहाय होनाय जादों आरो साबिबो दङ आरो गोबां बिथिङाव जुदि नोजोर होयोब्ला बेयो मोनसे बाइक बायदियानो सेम बाइकनि जिखिनि थासारि बेबायदियानो दङ जोबोदनो मोजां मोनदों बेखौ बिथांजों सावरायनानै आरो बिथाङा फोरमायदों बेयो थारैनो मोनसे मोजां होननानै थामहिनबा जेबो बेवहाय हान्थिनायाव जेबो उसुबिदा गैया होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेखौ चार्ज होनायनि गेजेरजों बाहायनो हायो थ' नोंथांमोना खायसे नुथायखौ भिडिअनि गेजेरजों थामहिनबा क्लिपनि गेजेरजों नोंथांमोना आं दिन्थिनो थाखाय आवगायदों थ' बिथाङा उननि बाहागोखौ नैबे बाइकनि मोनसे जे बाहागो बेजों बिथाङा डिजाइन खालामदों बिथाङा नैबे सुइच बियो बेजों माने बेखौ सालायनो थाखाय कानेक्ट खालामनाय आरो नैबेहाय नोजोर होयोब्ला बियो बेटारिनि थामहिनबा मटरनि कानेक्सन बियो बेनिफ्राय आरो बेवहाय नोजोर होयोब्ला नैबेहाय ब्रेक बेखौ खोब मोजाङै बिथाङा डिजाइन खालामदों आरो नोंथाङा बैथिं नुहुरोब्ला बे मटरनि थाखाय बियो बेनिफ्राय सिङाव जुदि नायोब्ला बियो बाइकनि स्टेन्ड सेम बाइकनि स्टेन्ड बियो बेनिफ्राय बेखौ गाग्रा हिसाबाव जेरै जों आथिं गाहुग्रा बेजों बिथाङा बेखौ डिजाइन खालामदों आरो नोजोर होयोब्ला बेहाय क्लास सिस्टेम बेयो ब्रेक आरो क्लास प्लास बेनिफ्राय बिथाङा नैबे साबि बे साबिखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेखौ बिथाङा बे साबिबो बानायदों थ' बे सिस्टेम सेमानो बाइकजों खुनु बेहाय डिफारेन्स गैया स्टार्ट होनाय लोगो लोगोनो बेहाय जुदि नोजोर होयोब्ला बे बेटारिया बेसेबां दं थामहिनबा बेसेबां जादों बे पार्सेन्टआ बेसेबां दं आरो बेसेबां भल्टनि दं माइलेजआ बेसेबां खारगोन बेखौ बिथाङा बेवहाय बानायनाय जादों आरो लोगोसेनो सिगाङाव जुदि नोजोर होयोब्ला नैबेहाय मोनसे लाइट बिथाङा बानायदों आरो इन्डिकेटरबो बिथाङा बेजों बानायनाय जादों लुकिं ग्लासबो बेवहाय दङ आरो सिगांनि जुदि साखाखौ थामहिनबा बेहाय नुदों बेहाय स्प्रक जेरै दं बिदियानो बेनिफ्राय बैखौ बिथाङा जों साइकेलाव जेरै ब्रेक खालामनाय बायदि बिथाङा बिदिनो खालामदों आरो नोजोर होयोब्ला बेवहाय सुइच बेवहाय खालामनाय जादों नैबेहाय सुइच अफ अन बेहाय बाइकफोरावबो नोंथांमोना जेरै नुनो मोनदों बेयो ओमफ्राय स्पेसियेलि बेवहाय नैबे रेस थागोन बे रेस साना होयोब्ला बे खारगोन बेबायदिनो बिथाङा बेखौ डिजाइन खालामदों लोगोसेनो बेवहाय माल मुवा बेसाद जुदि लांनो गोसोब्ला थामहिनबा लांलाय लाबोलाय खालामनो नैबेहाय बेजों मुवा बेसाद लांलाय लाबोलाय खालामनो हायो थ' नैबे मटर बेहाय बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे मटराव 4000 सामथिं लादों होनना बिथाङा बुंदों आरो बेहाय बेटारि दङ थ' बेखौ खोब माने पारफेक्टलि बिथाङा बेखौ डिजाइन खालामदों आरो सोरनोबा जुदि गोनांथि जायोब्ला बिथाङा बानायना हरनो हायोबो होननानै बिथाङा फोरमायदों थ' जिरायग्रानि थाखाय बिथाङा स्पन्सआव बेखौ खालामनाय जादों जिरायनो हायो बिदों थ' बे रोखोमै बिथाङा बे साइकेलखौ बिथाङा डिजाइन खालामनो थामहिनबा बानायदों जुदि जोङो गोजाननिफ्राय जों नायोब्ला बेखौ सरासनस्रायै जोङो बे साइकेलखौ नोंथांमोना नुनो मोनदों थ' आसा थिदों नोंथांमोना मोजां मोनदों बेखौ नायनानै
लोगोफोर नोंथांमोननो आङो बिथां सानखां ब्रह्मआ दिहुननाय बे साइकेल बेटारि साइकेल बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आसा दि नोंथांमोना मोजां मोनदों आरो जाय बिथांमोननो बे साइकेलखौ नांगौ बिथांमोना बे आंनियावबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन बिथाङा दासिम गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ होथ'वाखै मानोना दासान्दि बिथाङा बेखौ जाखिनि दिहुननांगौ थामहिनबा बेवहाय खरसा जायो एटलिस्ट बेवहाय बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 18,000 एबभ गोलैदों होनना बुंदों माने 9,000नि सायाव बिथाङा बे गंसे साइकेलखौ थांदों बेटारि साइकेलखौ दिहुननायाव बेखिनि मासुल थांदों होनना बिथाङा फोरमायदों आरो उननि समफोराव बिथाङा मिजिंथिदों जे सोरखारनिफ्राय अनसुंथाइ जुदि मोनोब्ला बांसिन गोबाङै दिहुनबावगोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो थारैनो बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव मानोना बर' सुबुंनि गेजेराव बिदिबायदि सासे एसेबां मोजां जाय जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बेखौ बुंनो हागोन मानोना बिथाङा बेबायदि गोबां सुबुंफोरखौनो बा गोबां सुबुंफोरा खम नुगोन बिदिबायदि दिहुननाय सुबुंफोरखौ थ' बेखौ नोजोर होयोब्ला बिथांमोन बायदि सुबुंखौ जों थुलुंगा होनाया जोबोदनो गोनांथि आंबो खावलायगोन बिटिआर गभर्नमेन्टखौ थ' बेनि बिथिङाव एसे नोजोर होयो आं बेखौ खावलायदों आरो लोगोसेनो बे बुब्लियाव नोजोर होयोब्ला बिथाङा जेब्लानो गोबाङै बेखौ दिहुननाय जागोन बा साइकेलखौ बिथाङा दिहुनगोन अब्लाना रायजो राजा बिथांमोनखौ बा जाय बेखौ नांगौ बे बेटारि रिक्साखौ बेटारि साइकेलखौ जाय लुबैयो बिथांमोना बिथांनिफ्राय पार्सेल खालामनो हागोन बा बिथांनिफ्राय मोनगोन होननानै बिथाङा फोरमायदों आं लोगोसेनो खावलायगोन नोंथांमोना जुदि सोरनोबाफोर नांगौब्ला आङो आंनि गेजेरजों थामहिनबा कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथाङा फोरमायहरनो हागोन आरो आं बिथांजों जगाजग खालामगोन थ' आसा थिदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खालामबाय आरो उननि भिडिअ एनादार भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन बेखौ मिजिंथिबाय गोजोन्थों